मानसिफोर जेलनिफ्राय फैयोब्लाबो। बिफायाबा बेखौ आरो फोरोंनो इच्छा जागोन ना जाया? जोनोम जागोदान गथ' गोरलैखौनो मालायनो हरबाय बायनानै जेल जानो गोनां जादों। दा बै जेल जानाय खोथाफोरखौ बेफोरखौ लानानै बिखि गथ'खौ फोरोंगोन? जोनोम जागोदानावनो नायाखैब्ला आरो दालाय बेहा बियो बहा नायनो? बे नायाब्ला आं बबेनिफ्राय थाखा मोननानै बेखौ फोरोंनो? नार्सारिनिफ्राय लानानै इउकेजि, केजि, 1 2 3 क्लास 10 हालागि बेसेबां थाखा नांगोन? दा आंनाव बिदियानो गैया। बिनिखायनो सरकारनि स्कुलखौनो इंलिस मिडियाम होनानै थगायनानै लानानै थांनोसै आं। जाफुं बाबा, आंनि उनावलाय मानो थाखो? आंनि सिगां सिगांथ'। आं उनावनो थाबायगोन। दे एसे थाबैनो फै, समा बारा गोबाव गैला। आयै, बे लामाथिं बबेथिं स्कुल दङ? बे लामाथिं माथो रावबोआनो थाङाखै। बे लामाथिं मोजां स्कुल गैया आयै। बे लामाथिं रावबो सासेबो थाङाखै। बबे स्कुलाव लांनो नागिरदों नों आंखौ? मालायफोरखौ थांनाय नुब्लासो थांगोन नामा? मालायफोरा दा उनावबो फैनो हागौ जानांगौ, सिगाङावबो थांग'जोब्बाय। मालायनि खोथा लानानै बिदि गोसोखौ नारभास खालामनो नाङा नङा। मानसिया सोरबा बबेथिं थाङोबा थांफागोन, सोरबा माखौबा गानोबा गानगोन, सोरबा माखौबा फरायबा फरायगोन नामा? बेबायदि नङा। गावनि हिक्का लानाया गावनि गोसो गोरबोजोंसो गोसो होनानैसो, रावजोंबो लोब्बा नङा। जेरावनो फरायनो मोनदों बेयावनो गोसो होनानै फराय। आयै, हनै नायलाय सिगाङाव, नोंनि सिगाङाव नायलाय। माथो नुलायखो आंनि सिगाङावलाय? आदा, आदा, नों बहा थांनो नागिरदों? नुवाखै नामाब्रा आं बहा थांनो नागिरदों? जुथा मुजा टाइ बेल लानानै बहा थाङो? स्कुलावसो थाङो दा मानसिया। नुबायना आयै, आंबो बेबायदि स्कुलावसो थांगोन होनदोंमोन ना। आंनाथ' जेबो गैया। हा बाबा जाफुं, नोंबोथ' स्कुलावनो थांनो नागिरदों दा? ए, नोंबो स्कुलावसो थांनो नागिरदों? नोंनालाय माथो बेलबो गैया, टाइबो गैया, मुजा जुथाबो गैया, बेबायदि स्कुलाव थांनो लांथावथावनो? राजा, नों थांदो थां, नों नोंनि स्कुलाव थांदो, आं बेखौ लानानै थांनोसै। बिनि सिगाङाव आरो जेबो दाबुंसै। आइलै, आंबो बैजोंसो थांगोनलै आयै, आंबो बैबायदि स्कुलावसो थांगोन। आं थाङालै आयै, बिथिं रावबोखौनो थाङा, मालाय हनै बिथिं गासैबो थांजोबो, जों थांनायथिं रावबोखौनो थाङा। रलाय आदा, आंबो नोंसो थांफागोन। आइलै, आंबो बेजोंसो थांगोन। हामालै बाबा, मानो बुजिया नोङो? बाबा, बिसोरो मालाय थाखा फैसा गोबां गोनांनि फिसा, बिसोरो जेखौ गाननो बेखौनो गाननो मोनो, जेखौ नांगौ बेखौनो नांगौ मोनो, जेराव फरायनो बेयावनो फरायनो होनब्लानो मोनो। बिसोरहा बिमा बिफा न'खराव गासैबो दङ, बिसोरहा थाखा फैसा दङ, नाथाय जोंहाथ' जेबो गैयाना बाबा। बाबा, आं नोंखौ जि स्कुलाव सोनो नागिरदों बे स्कुलाव थौग्रो। बै स्कुलाव थाङोब्ला नों बै स्कुलावनो मोजां मोनगोन। बाबा, नों आरो बायदि बायदि खोथा बुंनानै आंखौ दुखु दाहोसै। थाङां, बेबायदि स्कुलाव थाङां, आंबो जुथा मुजा गाननाय स्कुलावसो थांगोन, बिदियाव थाङां। आंनालाय मा बेगबो मोजां नङा, टाइबो गैया, बेलबो गैया, जुथा मुजाबो गैया, माबायदि ड्रेस बेलाय? थाङां आयै, आं बै दादा थांनायावसो थांगोन, आंबो बिदि स्कुलावसो फरायगोन, आं इंलिस मिडियामावसो फरायगोन आयै, आंबो इंलिस रायलायनो गोसो दङ, आंबो इंलिस मालायफोरजों टकिं होनो गोसो दङ आयै, आं बिदि रायलाया, आं बिदि फराया, बिदि स्कुलाव थाङा। दे बाबा, नों बायदि बायदि दाबुंसै। नोङो आं लांनो नागिरनाय स्कुलाव दिनै खनसेल' थौदो थौ, दिनै खनसेल' थौदो। नों दिनै थांनानै नों जुदि बै स्कुलाव मोजां मोनाखैब्ला आंनो बुं, आं नोंखौ गाबोन बे दादा फरायनाय बायदियावनो एडमिसन खालामनानै होगोन। नाथाय दिनै सानसेखौथ' थौग्रो। जागोन, दिनै सानसेल' थांखागोन आं, ओमफ्रायनो गाबोननिफ्राय बै दादा थांनाय बायदियावसो थांखागोन आं, आं बेबायदियाव फरायखाया। सानफा एफा, सानफा एफा मानोथो एथ'ग्राब गाज्रि दिन सफैखो आंनि जिउआवलाय? दिनैलाय आं हौवाखौसो दुसिनो ना फिसालाखौ, ना आं गावखौनो दुसिनानै लानो? रद, नों बबेयाव दङ? दिनै नोंखौ नायहैनो सानोब्लाबो आं नायहैनो हाला, दिनै नोंजों रायलायनो गोसो जायोब्लाबो नोंखौ मोननो हाला। रद, नों दिनै जुदि फिसालाखौ गावनि होननानै बोजबना लायोमोनब्ला दिनै नोंबो जेलाव थाहैनो गोनां जानाय नङामोन, दिनै फिसालायाबो बेबायदि खुद्रिबाय थानो गोनां जानाय नङामोन, दिनै आंबो दुखु मोननांनाय नङामोन। रद, नों दिनै मोनसे गोरोन्थिनि थाखायनो दिनै नोंजों लोगोसे जों गासैबो खस्थ' नों जुदि थिग मोनब्ला दिनै जोङो बेसेबां आलो गोजोन साथामजों रुजु रुमु संसार जालांनो हागौमोन। नाथाय दा आं हारसिं फिसालाखौ मा खालामनो? मोजां खालामनो गोसो दङब्लाबो दिनै आं हाला। एखनब्ला जेब्ला नोंखौ देरहोना लायनो सानो आं अरुण, देरहोना लायब्लाबो दा सुखु दुखुनि गेजेरजोंब्लाबो आं जेरै हारसिं सान्थियै दङ फिसाखौ लानानै, बेबायदि सान्थिखौ आं मोननायसो नङा खोमा। उन्दै समावनो फिसाखौ बजबना लानो हायाखै, आरो दा बे देरनाय समाव बियो बहा बजबना लानो हानो? सानफा एफा फिसाखौ नारथ'बाय थाथोंसै। फिसाया आरो देरबोबाय, बुजिबाय। फिसाया मा गियान लागोन? फिसाखौ होखारदोंब्ला फिसाया बहा थांगोन? फिसाखौ लानानै आंखौ असान्थि होयोब्ला आं फिसाखौ मा खालामगोन? बोरैबा गोसो मोनसे सानोब्ला खस्थ' मस्थ' फिसाखौ लानानैनो थांनानै थानो सानो। आरो जेब्ला फिसानि बेफोरबायदि उदपातफोरखौ नुयो, फिसानि हामाफोरखौ नुयो, बिदिब्ला गोसोआ सानो नोंखौ देर'ना लायनानै रुजु रुमु जाफिननो संसार। नाथाय बबेथिं मा जागोन सानग'नोनो हायाखै आंनि मेलेमा दाबो। दे जाफुं, थादो दे आफा, गोसो होनानै फराय। जागोन दे आयै। दे। आरो फोरोंगिरिफोरा जा फोरोङो बेखौनो मानि दे आफा। आरो लोगो दोगोफोरजों बुलायनो नाङा, लोगोफोरनि बुस्थुफोरखौ खावनो नाङा दे आफा। नोंनो नांगौखिनिखौ नोंनि बेगावनो आं होखाजोबखादों। दे थादो, गोसो होनानै फराय दे आफा। खोनासंलाय नानि, जोंहानि बाबुआ दिनैसो फार्स्ट फैदों। बियो स्कुलाव दुस्थ'बो खालामनो हागौ बा माखासे समाव माबाफोर रोङाबो जानो हागौ। बेफोरखौ फोरों दे। बबेथिं बाहेरायाव थाङो, बबेथिं दै लोंहैयो, नोंसोर लोगो जालायनानै मोजां थाबानो जाबाय दे नानि। जागोन दे, आं लोगो जागोन बिजों। नै आफा, नोंहा लोगोबो ओंखारखाबाय। दे थादो, साराबो फैसिगौ। नोंनि नामा मा? जाफुं। नोंना? आंनिया रंगिना। नों मा ओंख्रि जानानै फैदों दिनै? आलु। ए, आंबो आलुजों दावदै भाजि एवनायमोन। रंगिना, जोंनि बे स्कुला इंलिश स्कुल नंगौना नङा? जाम्बासो नामाथाय मानसियानो। इंलिश स्कुलब्ला जोंखि बिदि फैयो नामा? इंलिश स्कुल नङाना बियो? होमबा बेखौ मा स्कुल होननानै बुङो? जोंनि बेलाय बर' फरायसालिसो दा। इंलिश मिडियाम होननानै सानदों नामा नोङो? इंलिश मिडियामावलाय मालाय जुथा मुजा गाननानै थाङो, टाइ बेल हु हिनजावफोरा खानाय फेटनै खालायो, फिथा गोजा गोजा खालायो, मालाय दै बथल लालायना थाङो, टिफिन लालायना थाङो। जोंनालाय बेलाय बर' स्कुलसो दा, जेबो गैया बिदि, खालि गेलेनोल' मोनो। ए, आं दिनै सानसेल'सो फैदों, आं गाबोननिफ्राय फैया बेयाव। आं गाबोननिफ्राय मोजां स्कुलावसो थांगोन। आयु, मालाय नोंहासो मोजांहाय। दे होमबालाय। आयै, बहा दं बिहामजो? नों बहा दं? आयै, आंखौ नुवाखै नों? बिहामजो, नोंनि माथोखौ आं खोनादों, नाथाय आं नोंखौ नुनो मोनाखै। बिहामजो, डक्टरा बुंदों आं आरो थैजासिम मालाबाबो मेगन नुनाय नंला। मा? बिहामजो, आं नोंखौ नुनो मोनाखै। नों बहा दं? नोंनि आखाइखौ हरसाय, आंनि आखाइयाव दां, आंनि आखाइयाव दां, अब्ला आं नोंखौ मिथिगोन नों आंनि सेराव दं। आं नोंखौ नुवाखै बिहामजो, आंखौ खनसे दां। आयै, आयै, आंनि आखाइखौ हमदां हाबायना? नाथाय आयै, बेफोर माब्रै जानो हाखो? अकस्मात बेफोर मा जाखो? बुरै देहा जाबाय नालाय थैनायनि सम फैबाय, बिदिनो मोनफा मोनफा महर लानानै गोमालांसिगोन आं। अलंबार, आया मा जाखो? बे हरखाब माब्रै जानो हाखो? मा जाखो? हारे देरहा, आया हरखाब रावखौबो नुयै मेगना बेबायदि जाबाय, मा जादों? हरखाबनो बेबायदि बोरै जानो हागौ? डक्टरालाय मा बुंहरखो? आइनि मेगना मानो हरखाबनो बेबायदि नुयै जाखो? मा बुंबावनो सोरांस्रि, मानसिनि देहा, मानसिनि जिउ हरखाब फाथैलायनि दै बायदि, मा समाव मा जायो जेबोखौनो मिथिया। डक्टरा खालि बुंदों बिनि मेगना आरो माब्लाबाबो नुनाय नंला। मा? आयै, बोरै फोथायनो हाथावगौ जे नोंनि मेगना हरखाबनो बेबायदि नुयै जाबाय? आयै, आफायाबो हरखाबनो जिउ गोमानानै थांबाय आरो नोंबो दिनै हरखाब बेबायदि मा महर लाखो? आयै, बे बोरै जानो हागौ? अलंबार, आइनि मेगनखौ फाहामनो हागोन ना हाया? फाहामबा नुगोन ना नुवानो? मा बुंदों डक्टरा?